प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 15657 up Delhi Junction, Kamakya, Brahmaputra is arriving on platform number 2 on Kurdi, Mumbai. गाड़ी संख्या 155 दिल्ली जंक्शन कामाख्या ब्रह्मपुत्र में दूरी नंबर प्लेटफॉर्म पर आ गया है। कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15657 दिल्ली जंक्शन कामाख्या ब्रह्मपुत्र में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 15657 up Delhi Junction, Kamakya, Brahmaputra is arriving. दे सोर दं कमेन्ट खालामना होदो लोगोफोर सोर दङ दे खोन्थाहरदो सनालि मा खालामदों ओंखाम जानोसै खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो ओइ जुदि हेलौ बा बारे बाहायसन गाहाम दं माथो कमेन्ट खालामा नय माने बिगिनफ्राथ' सनालिया मा होनदों मा खालामहैखो होनदारा नै बेरायफैदों आङो ओमफ्राय जोंना सिमि माया हेलौ होनदारना ओमफ्राय केके लाइक दान थेंक इउ सो माच केके ब्र लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय सनालिया अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सिनायथि बसुमतारी हेलौ सिनायथि आब' मस्ट वेलकाम ओमफ्राय बाप्पा दास लाइक दान थेंक इउ सो माच कौन है प्लीज कमेंट कीजिए भैया कैसे हो बोले मैं ठीक हूँ भैया और आप बताओ आप कैसे है सोनालिया ऑन थैंक यू सो मच सोनालि मा ओंख्रि जानाय भैया क्या सब्जी खाया ओमफ्राय सिनायथि मा ओंख्रि जानाय सिमि मैया केके ब्र मा ओंख्रि जानाय सनालि सना होनदों केकेया पापाने बोला राधे राधे अके ओमफ्राय सिमि माया मा होनदों मा ओंख्रि जाखो मैसो आङो ओंख्रि माने आङो ओंखाम मोनजायाखै बुंनो थांबा आं माबा हटेलावसो जाबाय ओंखाम ओमफ्राय एमावा लाइक दान थेंक इउ सो माच ओमफ्राय बाप्पानि बोला तो अच्छा है भैया बोला अच्छा अके ओमफ्राय सिनायथिया मा होनो दे आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थिनदो आगै दादा लोगोफोर सोर गोदानै सिनायथि बसुमतारीखौबो लोगो खालामलायदो सिनायथि बसुमतारीजोंबो लोगो जालायलायदो बाप्पानि बोला राधे सनालिया मा होनो ओंख्रियानो भिन्दिसो आदसा भिन्दि आरोना गोथाव ओमफ्राय केया मा होनदों मैथा ना दालि ओमफ्राय आलु भाजासोमोन आदसा गोथाव माथो केकेब्र गोथाव राहुल जय गुरु दादा सन्जीब दादा राहुल जय गुरु दादा सन्जीब दा अके जय गुरु ओमफ्राय बाप्पानि बोला राधे सिमि माइ अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंना मा होनदों गुड अके गुड कमेन्ट कीजिए एमाव बाजै ओंख्रि ना होदो आरोना नै कमेन्ट लोगोफोर दे कमेन्ट खालामना हो काम पर बिजी हो क्या जी ओके दास ओके बाप्पा दास ओके एमावरानि अनन एमावरानि मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे एमावरानि माबोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे सनालि ओमफ्राय मा खालामबाय दङ बाप्पा दास हेलौ कमेन्ट on thank you so much Kanima Radhe hi Sonjit Kanimaya okay on Radhe Sunimaya on
मा ओंख्रि जाखो आङो ओंखाम माने हटेलाव जादों दे आङो ओंखामखौनो ओमफ्राय मर्निमा लाइक दान थेंक इउ स' माच स्मिथा थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना थेंक इउ स' माच MMB अल राइट ब्र' अल राइट ब्र' दादा अके MMB आलु जहल साम' बाजासो मोनदों कानिमा गोथाव दास अके बेनिफ्राय बबाव दङ मैसो नों आङो रङियाव दङ आङो रङिया ओमफ्राय कानिमाया मा होनदों हाय स्मिथा सना नामदों आरोना ओमफ्राय जोंना मा मावबाय दं ब्र' ब्र' आं जेबो मावाखै आं जिरायना दं आरोना ब्र' ओमफ्राय स्मिथानो कानिमा सना नामबाय MMB आ मा होनदों आं हाजिरासो मावबाय दङ ब्र' आदसा कानिमा अनन के अनन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच मा खालामदों सना दादा कानिमा आं ओरैनो दङ आं जिरायना दं आरोना ओरैनो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना होदोब्रा दे फुल नायना होदो लोगोफोर भिडिअफोरखौ नायना होदो कानिमा नों मा खालामदों कानिमा मा खालामदों जिरायनो दादा Hello, education. Hello, education. Hello. By support, education. आपसे already support है. बहुत चलो. आंना दा मोनायाव माइरंबो गैया सोरा सलिब्रनो MMB ID ना मा लोगो खालामदो दे होनदों दे where I cannot come in Thank you so much, Bikurai.
के ब्र आङो रङियाव दं आरो ना आङो रङियाव दङ बहा दङ ब्र रायज्लाय के ब्र आं दङ एडुकेशन आपसे ऑलरेडी मैं ऑल फ्रेंड है एडुकेशन मैं आपसे ऑलरेडी ऑल फ्रेंड है एडुकेशन प्लीज कौन है कमेंट कीजिए सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट एडुकेशन आपसे मैं ऑलरेडी फ्रेंड है एडुकेशन में आपसे ऑलरेडी फ्रेंड है और आपको ऑलरेडी सपोर्ट कर रहा हूँ और सपोर्ट करते रहे सपोर्ट करके जाएगा टेंशन लेना नहीं चाहिए एडुकेशन हाँ ऑल फ्रेंड हाँ एडुकेशन ऑल फ्रेंड है आपसे ऑल फ्रेंड आधा घंटा होनोसै लोगोफोर सोर सोर दं कौन है प्लिज कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लिज कौन है कमेंट एवरीवन गाइस कमेंट कीजिए भाई सपोर्ट प्लीज हाँ सपोर्ट कर रहा है ना सपोर्ट कर रहा है के कमेंट नाम दा थैंक यू सो मच के ब्र नों न'आव दं नामा ओके फ्रेंड थैंक यू सो मच एमावरानिया अन ओं न'आवनो ब्र ना आदसा अके न'आवनो थानायनि थाखाय अके खोन्थानायनि थाखाय अके आरोना I am coming back 30 minutes okay bro okay education bro okay रङियाव मा मावबाय दङ ब्र ब्र आङो रङियाव जेबो मावाखै आरोना बेरायनो फैदों जास्ट बेरायनोसो फैदों के माबा ब्र ओमफ्राय जोंना बिथराया मा होनदों एडुकेशन कमेन्ट दे दिया एडुकेशन आपको साफ कर दिया बिथरा ने बिथरा को बेक कर दो एडुकेशन ओमफ्राय जोंना सुमित सालथे नामजादा सालथे मा खालामदों MMB लोगो जादो दे दादा MMB नै जोंना बिथरायजों लोगो जानांगौनो
이편 할지? নলবাৰী দেখে আছে দেখোন হ্যাঁ নলবাৰী দেখে আছে गाड़ी नंबर तो कि माने ट्रेन नंबर तो यार कसम ওই টুইটা তো হ্যাঁ এই টুইটা তো কেটে হেড কর 40 টা টুইটা না দুই না হ্যাঁ কই ওই না না দে কই Next salte Sonjit salte ya Andalina engle Andalina arpidang Andali itu no no re ha train coming bro Maxel bro Sonjit sijengse mon kayaknya silinder na mana punya ya आं कमेन्टफोरखौनो बारा मोजां नायस्लाबनाय जायासै दै गाज्रि दामोन दै लोगोफोर कमेन्टखौ बारा मोजां नायस्लाबनाय जायाखै गाज्रि दामोन दै गाज्रि दामोन बे एन्डालि नागिरफैदोंलां लोगोफोर एन्डालि बिथराय अके आं रिटार्न हरगोन दे नामजादा ओमफ्राय जोंना मेक्सेला अन दङ बिथराय नानाचा ओमफ्राय सालथे मिनिबाय सालथे एन्डालिखौ सानाव मोनालै मोनायावसो मोनो फाग्लासो मिनि बेरना जा सालथेया अके रिटार्न होगोन नामजादा थेंक इउ स' माच दै लोगोफोर सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय बिथराय मा ओंख्रि जानायमोन अ नों बहानि आदा मेक्सेल नावदों ओमफ्राय मा मावदों दा बिथराय नावदों एमावा अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय मोजाङै नागिर सालथे मोनगोन नामदारना मोजाङैथ' नागिरदोंलै सालथे
आं उदालगुरिनि बिथराय नांदों बेनिफ्राय जोंना बिथराय दङ ओरैनो दे आदानि LB आव दसे फैबाय ना फिसा बिथराय Itu no. Itu sleeper asre. Itu sleeper asegala. Dapat tu para itu sleeper dapat asegala. Oi, file dawari begala. ना खाली ऐसे क्यों दर पड़ा के धूल ना लगे वो तो जब वो Oh. Wah, Endalia ma bustu belai bro namanya. Endalia ma bustu ta isina sumit salte asa mitisikan. Sumit salte kenta ordu de Endalia ma bustu. Ambil isina keke on tiga sumas keke mau namanya. Ambil isina mixlan ma Sonjit bala anamika kuso logo umno tangdeng de. Anamika bu Bongaigaw tangdeng ne salapra namanya. Mixel bro, आङो जाला माला फिसा गोनांखौ लोगो हमालै उनाव मेखेला बङाइगाव थांदोंब्रा मेक्सेल माथो न'आवसो दाउ बुथारनानै भिडिअ बानायगासिनो मालाय माबा मा होनना बुंगोन बिजावजालि बिबोनां मालाय माइ गायनानै पार्टि खालामगासिनो माइ गायनानै मालाय सालथे नोंसो मिथियोलै एन्डालिखौ मा बुस्थु बिथराय एमाव रानिया चेनेल दं चेनेल बिथराय एमाव रानिया चेनेल दं बेखायनो लोगो हमनो थांदों बे संजितजों नामा
Anthau boro, hello Anthau boro, musulkam Anthau musulkam. Oमफ्राय लाखिदो दासो नंगौखौलाय मानो सिखोमानो हा संजित आं ना गारलानि फिसा गारला Bro, ओंख्रि माने आङो ओंखाम जायासैलै bro, हटेलावसो माबा माबि जाबाय आङो. Recall me at मा होनलाबायलै garam sing ada. Hello, Krishna. Hello. Hello. Good evening नामदारना अके ओमफ्राय जोंना मेक्सेल होनदों गोसो थोनाया फिसा गोनां आदसा मेक्सेल ब्र बोरै आंनो नाङालै बिदि फिसा गोनांखौ मेक्सेल ब्र ओमफ्राय लाइक दान सनजिदा ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन
आं ओंख्रि जायाखै आरोना हटेलाव जादोंलै नै सासे मानसि लांनो फैदों आरोना आङो सासे मानसि लांनो फैदोंलै आङो मानसि लांनो फैदों गुवाहाटियाव दंहैयो गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो दं आरोना बेखौ लांनोसै मानसि लांनो फैदोंलां मानसि लांनो फैदों ओमफ्राय सुमित मेक्सेल साल्थे मा बाबु राजालै होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय आरोना सुमित साल्थे थगायदों हनै एमाव रानिजोंसो सन्जितआ होनना बुंदों आरोना ओमफ्राय आं फोथाया सन्जित नोंनि बुंनायखौ बोरै मेक्सेल देन्जार नामाब्रालाय फोथाया र' मेक्सेल फोथायगोन लासै लासै फोथायगोन मिथिबाय ना लासै लासै फोथायगोन आरोना लासै लासै फोथायगोन आयदै लासै लासै फोथायगोन बाद खमायबायलै मेक्सेल साल्थे र' बिसोरखौ हमना हाबा होनोसै जों नांदोंना ओमफ्राय थोद सुमित नोंबो बुजिथारा बाला फन खालामना खिन्था हरनांगौ नामा बाबु राजाखौ बुङो हा होनना खम जारला नोंसोरजोंबो सयथिबो मेक्सेल साल्थे आं रानिखौसो नायोलै मेक्सेला रानिखौसो नायो आरोना ओमफ्राय जोंना सोर मानसिखौ लांनो ब्र' माबालै मेक्सेल ब्र' गुवाहाटियाव थायो आरोना गुवाहाटियाव थानाय दं आरोना सिख्ला मानसि डाइरेक्ट होनबाय आरोना आङो गुवाहाटियाव माने गोसोनाय आरोना गुवाहाटियाव थायो नालाय दा आङो लोगोआवनो फैदों आरोना ओमफ्राय लोगोआवनो दायो लांनोसै आरोना न'आव माने आंनि न'आव नङा आरोना गावनि सिख्लानि न'आव आरोना ओमफ्राय बिदिनो खालामथारनोसै र' बालफोरखौ जोंखौसो गोसो गोरबो गुरलाब मेक्सेल बोरै गुरलाब गुरलाब मेक्सेल नों लादोलै नों लादो एमारनोखौ ओइ मैसो फिजानाय होनना मेक्सेल नों लादो लेकसो ओइ नोङो एमाव रानिखौ लादो मेक्सेल नों लादो एमाव रानिखौ आयु नै एमावा लाजिदों दासो बारे मा जाबावनो आयु माने आं बेरायनोनो मोनला नामा होमबा आयु बेरायबानो लोगो हमनायसो ओंखायखोला स्ट्रिक जाबायलै मेक्सेल ब्र' साल्थे आं बेरायनो मोनला नामाब्रा बेरायबानो माबा आंहा दाय जायो माथो लोगो हमनायनि बोरै जाबावनो बिदिबालाय नोंसोरनि थाखायनो जोंनि बिटिआराव बांग्रि मावबाय थाग्रा जाबायलै सम समनो बारअखा बारा जाग्रा जाबाय ओमफ्राय जेनेबा नै ओमफ्राय साल्थे भिडिअ कल हर नायनो आं नों लानो फैनायखौ दाना आदसा अके ओमफ्राय मेक्सेला मा होनगोन नङा आंनो मालायनि लाखोन्दाखौ होननानै बा साल्थे मिनिबाय आरोना आदसा खायदा बोराय दं माथो नोंनावबो ना सनजित Arrived on platform number 4 অনুগ্রহ গাড়ি সংখ্যা 099525 উজুলিমুয়া হাপা নাহারলাগুন স্পেশাল एक्सप्रेस सभी नंबर प्लेटफॉर्म आगे कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 09525 हापा नाहारलागुन स्पेशल एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ चुकी है आदसा खायदा बोराय दहाय गला हले आं बुखारखायो हले एमाव नाम्बारा अन थिक सो माच गाड़ी संख्या 15925 उजलीमुआ देवघर नगर न्यूट्री एक्सप्रेस वाया नॉर्थ जंक्शन नॉर्थ लखनपुर टर्न्स नंबर प्लेटफॉर्म आगे से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15925 आप देवघर नगर न्यूट्री एक्सप्रेस वाया रामावाड़ा नॉर्थ
5 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 09525 up Hapa Naharnagar station. Attention of the passengers, train number 15925 up Naharnagar Express via Ramavara North Touch, North Yatapur is arriving on platform number 5, Anupuri, Mumbai. Ramalika, Egas, Nuribas, Jiriman, Naharnagar Express via Ramavara North Touch, North Yatapur comes number platform आगे कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15925 आप न्यूट्री एक्सप्रेस वाया रामावाड़ा नॉर्थ टच नॉर्थ लखनपुर प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 09525 up Hapa Naharnagar station express arrived on platform number 4 Anupuri, Mumbai. गाड़ी खड़का यहाँ पास दिल्लीमा Hapa Naharnagar station express सभी नंबर प्लेटफॉर्म पर आने से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 09525 आप Hapa Naharnagar station express प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ चुकी है। For the kind attention of the passengers, train number 15925 up Naharnagar Express via Ramavara North Touch, North Yatapur is arriving on platform number 5, Anupuri, Mumbai. गाड़ी खड़का Egas, Nuribas, Jiriman, Naharnagar Express via Ramavara North Touch, North Yatapur comes number platform आगे से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15925 आप न्यूट्री एक्सप्रेस वाया रामावाड़ा नॉर्थ टच नॉर्थ लखनपुर प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 09525 up Hapa Naharnagar station express arrived on platform number 4 Anupuri, Mumbai. गाड़ी खड़का पास दिल्लीमा Hapa Naharnagar station express सभी नंबर प्लेटफॉर्म पर आने से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 09525 आप Hapa Naharnagar station express प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ चुकी है। For the kind attention of the passengers, train number 15925 up Naharnagar Express via Ramavara North Touch, North Lखनपुर is arriving on platform number 5, Anupuri, Mumbai. गाड़ी खड़का Egas, Nuribas, Jiriman, Naharnagar Express via Ramavara North Touch, North Lखनपुर comes number platform आगे से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15925 आप न्यूट्री एक्सप्रेस वाया रामावाड़ा नॉर्थ टच नॉर्थ लखनपुर प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 09525 up Hapa Naharnagar station express arrived on platform number 4 Anupuri, Mumbai. गाड़ी खड़का पास दिल्लीमा Hapa Naharnagar station express सभी नंबर प्लेटफॉर्म पर आने से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 09525 आप Hapa Naharnagar station express प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ चुकी है। For the kind attention of the passengers, train number
along unicorns usually on Beauty Express via Ramapara North Junction, North Lilliput Gardens, नंबर प्लेटफॉर्म पर आने से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 159258 दुर्घटनाग्रस्त ब्यूटी एक्सप्रेस वाया रामावाड़ा नॉर्थ जंक्शन नॉर्थ लखनऊ प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है
दोननोसैदां लोगोफोर दोननोसैदांलै लोगोफोर बे मबाइला चार्ज गैलालै आंहा Islari abu fैदों ना डक्टर बाय नामदारा होस डक्टर नाब्रा मेक्सेल ओमफ्राय सेलारि नाम्बार ना अके only like Sonjit bro oke जेबो नङा दे oke ना दे oke दे लोगोफोर दे salary how are you now दो लादोनो नाना लादोनो ना होमबा बे salary माखौ लानो ono ना salary मिनिबाय आरो जा मिनिबाय मेक्सेल ब्रो गुवाहाटी थांगासिनो दङ र' आंबो गुवाहाटी थांगासिनो दङ For the kind attention of the passengers, train number 06521 up Bangalore. I'm fine dear मेक्सेल नाम्बार ना Is arriving on platform number 2 Monogropoli, Monogropoli. गाड़ी संख्या 0652 उजनीमुआ बेंगलुरु गुवाहाटी स्पेशल एक्सप्रेस डोमे नंबर प्लेटफॉर्म पर आही आहे कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 0652 आप बेंगलुरु गुवाहाटी स्पेशल एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है For the kind attention of the passengers, train number 06521 up Bangalore Guwahati Special Express arrived on platform number 2 Monogropoli, Monogropoli. गाड़ी संख्या 0652 Bangalore Guwahati Special Express नंबर प्लेटफॉर्म पर आई से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 0521 आप बेंगलुरु गुवाहाटी स्पेशल एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ चुकी है For the kind attention of the passengers, train number 06521 up Bangalore Guwahati Special Express arrived on platform number 2 Monogropoli, Monogropoli. गाड़ी संख्या 0652 उजनीमुआ बेंगलुरु गुवाहाटी स्पेशल एक्सप्रेस डोमे नंबर प्लेटफॉर्म पर आई से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 0652 आप बेंगलुरु गुवाहाटी स्पेशल एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ चुकी है For the kind attention of the passengers, train number 06521 up Bangalore Guwahati Special Express arrived on platform number 2 Monogropoli, Monogropoli. गाड़ी संख्या दा लोगोफोर दोननोसै होमबा दा आङो गाज्रि मोनलायनांला जेनेबा हा जिखिनि आंनि एलबि स्ट्रिमाव फैनानै आङो सापर्ट खालामफैबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच सोर दङ गासैखौबो आरोना
गासैखौबो ओमफ्राय जोंना इस्लारिया बहा थांदोंमोन बबा थांदों ना मादों आरो रङियाव फैदोंमोन आब' रङियाव फैदोंमोन ओमफ्राय दायो रङियानिफ्राय उदालगुरि थांगासिनो दं आरो ना थांगोन आरो ना रङियाव फैदोंमोन दायो रङियानिफ्राय उदालगुरि थांगोन आरो ना ओमफ्राय अके ब्र' होनना ब्र'आबो गोबाव सापर्ट होबाय थेंक इउ स' माच ब्र' थेंक इउ स' माच गासैखौबो थेंक इउ स' माच आरो ना आंनि एल बि सिङाव फैनानै सापर्ट खालामनो थाखाय मेक्सेलखौबो थेंक इउ स' माच इस्लारि एमाव ओमफ्राय सोर दङ गासैखौबो आरो ना न' सरि इस्लारि अके एभ्रिवान अके